खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोनाव अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। गसाइगाव बाजाराव फैनाय सासे आइजोनि गोदोनायाव गाननाय सनानि चेनखौ नुस्लाब मोनै सिखावआ बस'नानै लांदों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला गसाइगाव सहर जयनगरी थागिबि सासे आइजोआ बेटारि रिक्साजों न'निफ्राय बाजार फारसे फैबाय थादोंमोन। बे समावनो मटर साइकेलजों फैनाय सानै सिखावआ बिनि गोदोनायाव थानाय सनानि चेनखौ नुस्लाब मोनै बस'नानै लाना थाङो। जाथाय जानाय समाव आइजोआ होसिख्रावनानै सानै सिखावखौ हमनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जायो आरो सानै सिखावआ मटर साइकेलजों जोबोर गोख्रैथिजों जाथाय थिलिनिफ्राय जायखारलांदों होनना फोरमायथिदों। दानि बिटिआर सरकारा खुंथाय गोहोआव फैनायनि खम समनि गेजेरावनो चिरां जिल्ला भारत भुटाननि सिमनायाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गो लोंग्रा दै जगायना होदों। गोलाव बोसोरनिफ्रायनो लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा मोगि जाबोनांनाय दादगारि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि दुखु खस्थ' खालामनायखौ नायना थानो हायैलाय दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारिया खुंथाय गोहोआव फैनायनि खम समनि गेजेरावनो गोग्गो लोंग्रा दै जगायना होदों। मख'थावनादि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारिया दादगारि हाथिसार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोराव गासै गं14निफ्राय 16थासो दै गग्रा नाला बानायनानै होयो। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव कभिड पजिटिभ आरो थैनाय बिबां। गोदानै 3678 आसामाव कभिड पजिटिभ मोननो हादों। 24 घन्टानि गेजेराव गासै 43 सुबुङा कभिड पजिटिभजों जिउ गोमाबाय। आसामाव कभिड पजिटिभ रेटआ 2.5% जाबाय। क'क्राझार पुलिस आरो आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझार अभायाकुटियाव नखरसेनिनो बिब' बिनानाव राभा सिख्लासानि थार बिजिरनाया सोराङाव फैबाय। जिनाहारि खालामना फोथैनाय जादोंमोन सानै बिब' बिनानाव लाइमोन सिख्लासाफोरखौ। गावखौ फोथैना लानायनि फोरमान होनो थाखायनो दुथांफोरा बेफोरबायदियै फांसे बिफाङाव देवलेंजों आलायना दोनदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। दिनै बिटिआरनि इन्सपेक्टर अफ पुलिसआ गासै जाथायनि सायाव खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायना होगोन।